हाग्रामा महिला दैदेननायाव कंग्रेस हाबनो हायाखै BJP हाबनो हायाखै नाथाय आथिखालाव मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायावबो BJPआबो हाबबाय गुबुन गुबुन दोलोफ्राबो हाबबाय जों बर'नि दा राजखान्थि हालोदा मोजां नङा थासारिया मोजां नङा रायजो राजा लुबैनाय बादि जाया बे बिथाङानो जाबाय मिस्टार कास्टम बसुमतारी दानि प्रेजेन्ट जइन्ट सेक्रेटारि अफ AJP पलिटिकल पार्टी जोंनि माखासे बिटिआरआव थाखानाय मोननै पलिटिकल हान्जा UPPL आरो BPF बे मोननैनि गेजेराव मोनसेयावबो बिथाङा जइन जायाखै नाथाय जइन जादों बिथाङा मोनसे स्टेटनि पलिटिकल हान्जा बेनो जादों AJP आसाम जातीय परिषद नाथाय मानो बिथाङा बेयावसो जइन जादों बेखौबो जोङो मिथिनानै लानि खुलुमबाय सार खुलुमबाय नोंथाङा आबसु आफादनिफ्राय बा आबसु अर्गानाइजेसननिफ्राय नोंथाङा रिजाइन होनानै मानो स्टेटनि मोनसे पलिटिकल हान्जायाव हाबदों खुलुमबाय नोंथांखौबो नोंथांमोननि चेनेलखौ आंनिफ्राय बरायना लाग्रोबाय आरो नोंथांमोननि चेनेलखौ जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाया अनसायथों आरो रायजो राजानि जानानै नोंथांमोनाबो जे डेम'क्रेसिनि फोर्थ पिलार मिडियानि रलखौ जाहाथे लानो हाथों आं दुलाराय बर' फरायसा आफादाव 2003 मायथाइयाव आं जेला जि थाखोआव फरायोमोन बे समावनो आं आनसलिक एबसुनि अर्गानाइजिं सेक्रेटारि गोदो अर्गानाइजिं सेक्रेटारि दंमोन दा आथिखालाव बेखौ पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि होनो आं 2003आवनो एबसुआव जइन जादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ खोनादों नुफेराखैब्लाबो आरो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ बिराद मोजां मोनो आरो बै समाव एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ नुनानैनो इन्सपायरेसन जादों जेरै उरखावग्रा ब्रह्म सानसुमा बसुमतारी आरो गोबां एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेरैबायदि जाथिनि थाखाय खामानि मावदों प्रेमसिं ब्रह्ममोन बिथांमोनखौ नुनानैनो जों उन्दैयाव बिजाबाव फरायनानै इन्सपिरेसन मोननाय आरो एबसुआव बिदिनो जों जइन जादों आं एबसुनिफ्राय ओंखारनो गोनां जानाया साफ्रोमबो मानसिनि थाखाय बे सोंथि आंखौ फन खालामनानै गोबाङानो सोङोमोन गोबाङानो आंखौ बुंनो नाजायो जे नोंथाङा बैसोबो दंमोन आरो हाबावगौमोनबो होननानै एबसुआव मावबावनो हाबो गोबां गोहो दंमोन मानो होनबा एबसु बादि आफादाव साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जायनो सम मोनो बिथांमोना मावफैथों आं बेखौ लुबैयो आरो जेरावखि थाया मानो गावखौ बर' होननानै सिनायथि होनाय बर'नि रावखौ फोथांनानै दोननाय आरो जेरावखि थाया मानो बर'नि अलखद समाव जाहाथे जाथिजों गाबथालायनाया बे साफ्रोमबो बर' फिसाफोरनाव थानांगौ आंनावबो दङ आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनो गोनां मोनसे बायध'था जादों आरो बेखौ लुबैयाखैब्लाबो ओंखारलांनो गोनां जादों ओमफ्राय आं BPF आरो UPPL राजखान्थि दोलो मोननैखौबो बे बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टि लकेल पलिटिकेल पार्टि बे अरायसम गोहो पावारफुल जानानै जाहाथे थाथों आं बेखौ लुबैयो आफाया क'क्राझार सालाकाथिनि आइया बाक्सानि नाथाय बिथांमोनहा हजों बर'फोर नालाय माने गोदो गुबुन गुबुन जायगायाव थाङोमोन दा आफाया वाटार साप्लाइनि सुबिदार आं गलाघाट कलेजावनो फरायनाय गलाघाटआवनो थानाय दा आंनि न'आ गलाघाट डिस्ट्रिक्ट हिसाबै जिहेतु बाव बिटिआरनि बायह्रायाव UPPL आरो BPF गैया बेनि थाखाय आं आसाम जातीय परिषदआव जोनोम जादों बेबो मोनसे आनसलिक दल आरो बावबो गुबुन गुबुन फरायसाफोरा बाव फरायसा आफादनिफ्राय फैनाय आरो आसाम जातीय परिषद दायैनि सिगां एबसुजोंबो सावरायदोंमोन नाथाय जेरैबायदि जानांगौ बे जायाखै नाथाय अब्लाबो आं बे पार्टियाव जइन जादों क'क्राझाराव जुदि थानायमोनबाथ' आङो आनसलिक दलावनो जइन जागौमोन नाथाय आङो दा गलाघाटआव थायो हिसाबै आपार आसामनि हिसाबै आङो मोनसे आनसलिक दलाव जोनोम जादों नाथाय आं बेखौबो बुंनो सानो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आंना 1 नाम्बारावबो बर' 2 नाम्बारावबो बर' आं सिगाङावबो बर' हारिखौ सानो आरो उनावबो बर' हारिखौ सानो आरो बर' हारिनि थाखाय जेबो आंनि थाखाय देरसिन नङा राजनितिकआ आंनि थाखाय 2 नाम्बारावसो 1 नाम्बार बर' जाथि बर'नि राव हारिमु आरो बर'आ थांनानै थानो नांगोन राजनितिक अधिकार इकनमिक राइट साख्रि बाख्रि गथ'फोरनि ओंखायनो आङो दुलाराय आसामल' नङा दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जेब्लानाखि गोसोखाङो अब्लानो गाबनो ओंखारो जोबोद आलाय आथानि दङ दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गुबुन गुबुन जायगायाव बेरायनो थाखाय खाबु मोन्दोंमोन दा बेफोरखौ नुयोब्ला दुखु नाङो ओंखायनो आंना सिगाङावबो बर' आरो उनावबो बर' आरो हारिनि थाखाय एभ्रिथिं सेक्रिफाइस खालामनो थाखाय आं रेडि जानानै दं बेनिफ्राय बै समनि BPF गभर्नमेन्ट आरो दानि UPPL गभर्नमेन्ट बे मोननैनि सायाव अबे मोनसे गभर्नमेन्टनि सलायनाया बयनिफ्राय साबसिन होननानै नोंथाङा सानो आरो मानि थाखाय बर'निनो जारिमिनखौ जुदि नायोब्ला बर'आव 3 एकर्ड जानानै थांबाय BSc एकर्ड BTC एकर्ड आरो BTR एकर्ड दा आङो सासे बर' फिसा हिसाबै कास्टम बसुमतारी हिसाबै आङो 3 एकर्डखौबो मोजां मोनो मानो होनोब्ला गोबां एबसुनि आरो रायजो राजानि सेक्रिफाइस खालामनायनि उनाव BSc एकर्ड मोन्दोंमोन सानसुमा दैदेननायाव बावबो बर'नि गोबां जोहोलावजोफोरनि मुंख्लं दङ जिनाहारि खालामजानायनि बावबो माबा दङ ओंखायनो आङो BSc एकर्डखौबो
बिसिमनो समान आं मानियो जेलानाखि आं बिटिसि एकर्डखौ मानियो बिटिसि एकर्डआबो मोनसे बर'नि जारिमिनारि एकर्ड बर' फिसाफोरा 6 सिडिउलाव हाबनो हादों जेरावनाखि जोंनिफ्राय गोजौ थाखोनि मानसिफोरानो जोंनि 8 सिडिउलाव जोंनि भाषाया हाबबाय नाथाय गुबुन गुबुन नागाफ्रा हाबाखै खासि जयन्तियाफ्रा 8 सिडिउलाव हाबाखै नाथाय जोंनि जखायसेल' बर' फिसाफ्रानो बै समनि दैदेनगिरि बिथांमोना बिएलटिनि नाजानायाव बर' भाषाया 8 सिडिउलाव हाबदों आरो बर'फ्रा 6 सिडिउलाव मोनसे काउन्सिल मोनदों ओरैनो जारिमिनाव जुदि बुंनो थाङोब्ला 6 सिडिउलाव अकल हिल्सनिफोरनि थाखायल' जेरै मिज'रामाव 3 काउन्सिल दङ हिल्स आसामावबो कार्बिफ्रा मोनदों 6 सिडिउल हिल्स ओमफ्राय डिमा हासावआ मोनदों बेबो हिल्स आरो बिथांमोननि त्रिपुरायाव मोनसे दङ बेबो हिल्ससो ओमफ्राय मेघालयआव 3 दङ गार' जयन्ति आरो खासि बेबो हिल्स नाथाय जोङो ट्राइबेल हिसाबै प्लेन हिसाबै जोङो 6 सिडिउल मोननो हानाया जोबोद जोंनि थाखाय सेलुट ओंखायनो आं साफ्रोमबो जाय बिटिसि एकर्ड खालामदोंमोन बै समनि दैदेनगिरि सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों आं बिथांमोनखौ गनायो आरो बिटिआर एकर्डआवबो आं बेजोंनो समान मानियो मानो होनबा बिटिआर एकर्डआव गोबां एनडिपिफोरनि 34 इयार्स सुप्रिम सेक्रिफाइस गोबां मुंख्लं आरो गोबां बर' हारिफोरनिबो मुंख्लं दङ 34 इयार्स न' बां गारनानै बिथांमोना एनडिपि बिथांमोना सेक्रिफाइस खालामनाय ओंखायनो जोङो 3 एकर्डखौबो आङो समानै एकर्ड मा होनो समान आङो मर्यादा होयो आरो समान आं सेलुट खालामो बेनिफ्राय नोंथाङा सोंनाय जे बिटिसि सरकारा साबसिन ना बिटिआर गभर्नमेन्टआ साबसिन आं बेखौ अबे साबसिन बेखौ रायजो राजाया बांसिन मोजाङै मिथिगोन नाथाय आंनि बादिब्ला आङो हाग्रामा महिलारि साहाब बिथांखौ आङो आवगायनि सेलेनारावबो बुंदों आं सेलुट खालामो मानो सेलुट खालामो 17 बोसोर सासन खालामनायावबो बिथाङा खुनु नेशनेल पलिटिकेल पार्टि बा गुबुन गुबुन राजनैतिक दोलोफोरखौ हाबनो होआखै आरो गोबां हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव गोबां जोंहा मोनसे दाङाबाजि जालांदों 2008आव मोनसे रायट जालांदों उदालगुरियाव 2012आव नाथाय बेफोरबायदियावबो बिथाङा मोनसे कन्ट्रल खालामना फैदों हारिखौ दा ओंखायनो बेबायदि दैदेनगिरिखौ जोङो सेलुट खालामनो नांगोन आरो गोबां बिएलटिफोरनि सुप्रिम सेक्रिफाइसनि उनावसो बिटिसि मोननाय आरो बिटिसिनि उनाव बिथांमोना बिपिएफ सरकार बिपिएफ राजखान्थि दोलो दानानै बिथांमोना सरकार खुंदों आथिखालावबो इउपिपिएलआ दा गोबां एनडिपिफोरनि सुप्रिम सेक्रिफाइसनि उनाव बर' रायजो राजानि सुप्रिम सेक्रिफाइसनि उनाव एबसुफोरनि नाजानायाव बिटिआर एकर्ड मोनबाय बेनि उनाव इउपिपिएलआ सरकार खुंबाय दा नाथाय थोंजों बुंनो थाङोब्ला आथिखालाव राजनैतिक दोलोआ हाबबाय दा मेजरिटि सरकार खालामनो हायाखैमोन हाग्रामा महिलाया मेजरिटि सरकार खालामनो हादों हाग्रामा महिला दैदेननायाव कंग्रेस हाबनो हायाखै बिजेपि हाबनो हायाखै नाथाय आथिखालाव मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायावबो बिजेपिआबो हाबबाय गुबुन गुबुन दोलोफ्राबो हाबबाय जेरैबायदि शक्तिशालि जानांगौमोन आवगायनिफ्राय दा खम जादों आरो जेरैबायदि हयथ' मावनांगौ बिदि मावनो हायाखै प्रमद बर' बिथाङा आं बिथांजों एबसुआव गोबां सम खामानि मावनाय दा ओंखायनो बिटिआर एकर्डआवबो माखासे दफाफोर दंमोन बेखौ मोजाङै दा एनडिपि बिथांमोना जाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय बिथांमोना जेरैबायदि रिहेबिलिटेसन जेरैबायदि बिथांमोनखौ नायनांगौमोन आसाम सरकारा नायाखै बेखौ जों साफ्रोमबो नुदों आंबो मोनदांदों आंहाबो गोबां बै समाव एबसुआव थानायाव एनडिपिनि दैदेनगिरि बिथांमोनजों एक्स एनडिपिनि दैदेनगिरि बिथांमोनजों लिंक दङ दा बिथांमोनहा सावरायो एक्स एनडिपि बिथांमोनजों दा ओंखायनो जेरैबायदि बिथांमोनखौ नायनांगौमोन नायाखै ओंखायनो आं सानो बिटिआर एकर्डआबो थाब मावफुंजानांगौ जेरैबायदि बाव पेरामिलिटारिनि खोथा होदोंमोन आरो भेन्सार स्कुलनि सरकारि खालामनाय दासिमबो जायाखै जाय फोरोंगिरि बिथांमोना जोंखौ फोरोंबाय 25 बोसोर भेन्सार स्कुलाव मास्टार मावनानै दिनैसिमबो फिसा लोमजायोब्ला टेब्लेट गरसे बायनो थाखाय फैसा गैया बिथांमोनाव आरो बिथांमोना बिसि फिसानो ड्रेस बायना होनो हाया बै फोरोंगुरु बिथांमोननि दुखुखौ जों बुजिनो नांगोन ओंखायनो बैफोर एकर्डआ जुदि मावफुंजायोब्ला थाबबो रायजो राजाया हयथ' साबसिन मोनगोन इउपिपिएलखौ दा मावफुंजायैखाय दासिमबो नाथाय बेखौ रागा जोंनानै दं रायजो राजाया रागा जोंनानै दङ नाथाय आं सानो प्रमद बर' बिथाङा बिजेपिजों जुजिनांगौब्ला ज' जानाया साबसिन ज' जायोब्ला जों गोहो जागोन मोननै जायोब्ला जुदि जोंहा डिभाइडेड जागोन ओंखायनो जों बर'फ्रा जों बुजिनो नांगोन दा आथिखालाव जों जुदि ज' जायाबा जोंहा जेबो गैया बेनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिजेपिआ हाबजोबनानै दङ बाव बिजेपिआ गोबां इएम दङ आरो बिथांमोना जोंनि लकेल इस्युखौ साना जोंनि गोबां एनडिपिफोरनि मुंख्लंफोरनि खोथाखौ बिथांमोना बुजिया बर' रायजो राजानि मुंख्लंनि खोथाफोरखौ जाय बिजेपिनिफ्राय दिनै दैदेनगिरि जागासिनो दङ बिजेपिनि लिडार बिथांमोना बे खोथाफोरखौ बुजिया बे ओनसोलनि गांनाय उखैनायखौ बुजिया बे ओनसोलनि नागरिकफोरा बोरै सानो बेखौ बिथांमोना बुजिया बेखौ आन्चलिक दलासो बुजिगोन ओंखायनो आं सानो जों बर'नि दा राजखान्थि हालोदा मोजां नङा थासारिया मोजां नङा
रायजो राजा लुबैनाय बादि जायाखै। भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, आरो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, आरो नैबे भिडिअखौ नोंथांमोना गुबुनफोरनोहाय शेयारबो खालामनो हागोन। जय बर' हारिनि।